Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। क'क्राझाराव मोनसे खास्रि बिस्रि मुगैथाव जाथाय सोमजिदों। फिसौआनो बिबुखौ बुथारदों। बे जाथाया सोमजिदों क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय नायकाव आमगुरियाव। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला 60 बोसोर बोराय बैसोनि बिब' मुन्ना मुन्दाखौ फिसौ एलिसा मुन्दाया बुथारदों। मख'नो गोनांदि एलिसा मुन्दानि बैसोखौ 24 बोसोर होननानै मिथिनायजों लोगोसे बिथांखौ पुलिसा खानो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसनि सुरंआव फोरमायबावनाय बादिब्ला एलिसा मुन्दाया बिब' मुन्ना मुन्दाखौ बुथारनायनि उनाव नखरनि सोद्रोमाफोरखौबो बुथारनो नाजादोंमोन होननानै मिथिनाय जादों। नैथियाव दङ। नेपाल हादराव 10 निफ्राय 14 आगस्ट खालारसिम जालांनाय इन्टारनेशनेल चेम्पियनशिप 2021 एथलेटिक्स खारनाय बादायलायनायाव कुन्जलता बर' दैमारिया सनानि मेडेल देरहासार जानो हानाया बिटिआरजों लोगोसे दुलाराय बर' हारियावनो गोग्गानाय लाबोदों। नेपाल हादरनि काठमान्डुआव संयुक्त भारत खेल फाउन्डेशननि बानजायनायाव आरो नेपाल हादरनि नेशनेल स्पर्ट्स काउन्सिलनि हेफाजाबाव 7 बोसोरनिफ्राय 80 बोसोर बैसोनि हौवा हिन्जावफोरनि एथलेटिक्स बादायनाया जादोंमोन। बिनिनो 40 निफ्राय 50 बोसोर बैसोनि 100-200 मिटार गोजान खारनायाव बाहागो लाना उदालगुरि जिल्लानि फकतपारा गामिनि थागिबि कुन्जलता बर' दैमारिया सनानि मेडेल देरहासार जाना लाबोनो हायो। बिथां कुन्जलता बर' दैमारिया बावैनो जापान हादरावबो मुलुगनाङारि सिनियर एथलेटिक्स बादायलायनायाव भारत हादरनि जाना बाहागो लागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा कुन्जलता बर' दैमारिनो 2 लाख रां अनसुंथाइ फोसावो। थामथियाव दङ। साननैसो थाद'नाय गैयै जुब जुब अखा हानायनि जाहोनाव चिरां जिल्लानि दाब दाब जायगायाव दैबाना जादों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय गं 7 गामिफोरा दैबाना सिङाव। खुज्राबगुरि, मासारबारि, सिसुबारि, सनियासिगुरिखौ लाफानानै गोबां गामिनि रायजो राजाफोरा दैबानानि सिङाव दं। मिथिनो मोननाय बादिब्ला आइ दैमानि बांबोनाय दैनि थाखायनो दैजों बुंफबदों बेफोर गामिफोरा। बेफोर ओनसोलफोरखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, बिजनी मिउनिसिपाल बर्डनि आफादगिरि गुनेश्वर गयारीजों लोगोसे बिजनी महकुमा खुंथाया नायगिदिंहोयो। बेराफारसेथिं चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय रुनिखाता ओनसोलावबो दैबाना जानायखौ नुनो मोन्दों। दैबानाजों लोमसावनानै गामिनि सुबुंफोरनि गोबां खहा खालामदों। जाग्रा आदार जगायना दोननाय दाउ अमा आरो न' बांनि गोबां खहा जादों। ब्रैथियाव दङ। चिरां पुलिसा गोख्रों संदाननानै आरोबाव सिक्किमनिफ्राय सा 19 लांखारजानाय गथ'साफोरखौ 15 आगस्टनि आगोल बोखांनो हादों। मैया शुक्रबाराव चिरां जिल्लानि सदर काजलगावआव थानाय जिल्ला पुलिस नायगिदिंगिरिनि मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसामनि स्पेसियेल डिजिपि एल.आर. बिष्णयआ मिथिहोदों दि चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलनिफ्राय लांखारनाय सा 19 गथ'साफोरखौ सिक्किमनि दाब दाब जायगानिफ्राय आरोबाव बोखांनो हादों। बोखांनो मोननाय सा 19 गथ'साफोरनि गेजेराव सा 10 हिन्जावसा आरो सा 9 हौवासा। बिनि गेजेरावनो 5 बोसोरनि उन्दै गथ'साजों लोगोसे बिमाखौबो बोखांनो हायो होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। खौरांगिरि मेलाव एल.आर. बिष्णयआ बुङो दि गथ'सा लांखारनाय जाथायाव चिरां जिल्लानि देवस्रि ओनसोलनि खायसे सुबुंफोरा लोब्बा दं होननानै मिथिहोनायजों लोगोसे बिसोरनि हेंथायै गोख्रों संदाननाय खामानिया सोलिगासिनो दं होननानैबो फोरमायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।